खुलुमबाय, आंनि मुङा रैसुमै बर', जिल्ला सनितपुर, बियाब दिंखियाजुलि, गामि अनसायपुर, दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनाय अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो आवगायबोनाय जादों। आंनि फरायनो लानाय आयदाया जादों बाथौ। जागायबाय बाथौ। फैलाव बिदाल लाथानि सोरजिसुमा महरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि, बिफां लाइफां सोरजिनायनि गुदिखौ संदांनानै नायोब्ला नुनो मोनो बेवहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबायदि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुदैलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजिजानो हाया। बिनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर सन्दांगिरि आफा बाथौ बोराइ सि बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बिनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि साहा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय असे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिंजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबायदिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। आंनि फरायनो लानाय आयदाया एसेनोसै। गोजोन्थों।